हेल' गासिमोन दिनै ओंख्रि संनायखौ देखायसां नोंथांमोननो बोरमा बेदरजों माजों संनो नोंथां बे बोरमा बेदर गोजा संसिगोन आरोना नोंथांनो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं देखायनो सेस्था खालामलांबाय थानोसै माबायदि सङो जोंहा न'आव माबायदि संनानै जायो नायलांबाय थादो भिडिअखौ बेलाय बोरमा बेदरखौ एवबाय आरोना नै दंबावो ओरै दंबावो नै एक केजिखा साब्रैल' मानसिया ओमफ्राय बेलाय हरदो बेयाव माबार ज'नो बिगुराव मा दङ माबासो दं बे नेपालि काटिं ना बे हनाय जायाखै गुनसुख्रि ना माखौबा हरखादों नालाय एक केजि बेदरखौ एसेल' नुखायो फाग्लासो केमेरायाव बिदिबा बोरमा बेदर मोनजासिगोन आरोना लोगोफोर बोरमा खासि न' खाथियाव सिथारदों नालाय बेखौनो लायदों आरोना जाफ्लानोसैलै आरोना बोरमा बेदरजों हा 700 थाखा केजि फैसाथ' गैया बाखि लाना ब्लड फान्था गेलाया जाफ्लानोसै 1 केजि साब्रैजों बोराय बुरि फिसा सानै खावबाय नै एवनाया थोरसियाव माबा माबि देलाजोबखाबाय नै मा देखाबाय संख्रि होबाय नै संख्रि हालदैया एबारावलाय हालदै होबाय एबाराव नायनो समायना नुसिन आरोना फुरा गोमा नुसिगोन कालारफुल जाबाय कालारफुल बरिया टेस्टि जासिगोन जानो बरिया जांबाय नै आलु होबाय आलु फिसा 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 हानानै नै जमगासिनो जानो ओमफ्राय जानो जमगासिनो नै बरिया टेस्टि जाखासिगोन टेस्टि सुनथां हाथिवा बिदि सुनथां होननांगौनो लोगोफोर मोजाङै बरिया जाखासिगोनलै बोरमा खासि ओंखामा जाबायलै नै लोगोफोर बोरमा बेदरा नै नैबे मैथा बांगाल भाजा ओमफ्राय नैबे सयाबिनजों फोरला जाबाय नै मालाय आंबो जानोसै बोरमाखौनो लुगोरथारसै आं होख्लायबाय नै बरिया टेस्ट जाखासिगोन बादि मोनबाय बोरमा खासि जाफ्लानोसैलाय लोगोफोर